दिनैहाय सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव मागो फोरबो फालिथाय बेजों लोब्बा लाखिनानै जि मोनसे गेवलां मेल दा जागासिनो दङ, बावहाय बेखेवगिरि हिसाबै आंखौ लिंहरनायलाय आं फैनानै आंनि मावनो गोनां जि बिबानमोन बेखौथ' आं फोजोब्बाय। दा नोंथांनि बे सोंनायनि फिननायाव बेखौ होनो थांनायनि सिगां आङो दिनै आंनिफ्राय बेखौनो आङो गासै रायजो राजानिसिम, बर' रायजो राजा बाथौ सिबियारि जोंनि रायजो राजाफोरनिसिम दुलाराय बर' माहारिनो मागो दमासि फोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोनाय जाहैबाय। मानसिनो धोरोमखौ मानो नांगौ होननाय बे नोंथांनि सोंनायनि फिननायाव आं बेखौनो बुंगोन, धोरोमखौ बिथा खालामनानैनो मानसिनि थांनानै थानायनि जि मोनसे गोथार लामा बेखौ जोङो मोननो हानाय जायो। मानोना मानसिनाव इसोरनि फारसे फोथायनाय थानांगौ। इसोरनि फारसे फोथायनायखौ लानानैनो जोङो धोरोमनि जि मोनसे खान्थि बा दोरोङारि जि मोनसे माबा बेजोंहाय जोङो जोंनि आजौ आजौनिफ्रायनो जे सोलिबोनाय खान्थिफोर बेनि गेजेरजों जोङो धोरोम सिबिबोदों आरो संसारखौ जाबोदों आलो गोजोनै हानायसेबां गोबां मिथिंगानि खैदां खैफोद जेंना जेथो बिदिनो निदान आफोदफ्राव इसोरनि नाम लानानै जोङो बारग'नायनि राहा नागिरो। जोंनि आफा बोराइ बाथौनाव इसोरनाव जोङो आर'ज गाबो। सुबुं जिउ लामायाव जोंनि रायजो जानायाव जेबो हेंथा खैदां खैफोद दाफैथों बे मिजिंजोंहाय जोङो माने आर'ज गाबबोनाय जादों बा जोंहा धोरोम फालिबोनाय जादों। गुबैयैहाय धोरोमा बेनो जे धोरोमा जोंखौ सुबुंखौ गेना गोरोन्थि गाज्रि आसार खान्थि आखल आखुफोर बा माबा मोनसे आसार खान्थि दोरोङारि खान्थिफ्राव गाज्रि माबा मोनसे साननाय समाजाव माबा मोनसे गाज्रि फोथायनाय थायोब्ला बेफोरखौ सोदांनानै जोङो गोग्गो राहा लामा लानानै थांनानै थानायनि जि मोनसे जोंनि जिउ खांनायनि गोथार लामा बेफोरखौ धोरोम बिन्दोनिफ्राय बा धोरोमनि गेजेरजों जोङो बेखौ रोखा खालामना लानानै दिनै सुबुं समाजा हाबा मावबोदों। आरो धोरोमा मानसिखौहाय फोथायलायनाय, गनायलायनाय आरो जोंनि गुनि गियानि गेदेमा सुबुंफोर जोंनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बयनिबो गेजेराव अनलायलायनाय, फोथायलायनाय, गोरोबलायनाय, सिबिनाय बेफोर गासिबो दिगखौहाय धोरोमनि गेजेरजोंनो फोरोंबोनाय जाखादों। दा बे हिसाबैनो जोंनो धोरोमखौ नांगौ। आरो मोनसे जाहैबाय जोंनि धोरोमनि जि मोनसे बाथ्राखौ जोङो बुंनांगौबा ओरैनो क्रिटिकेल धोरोमनि बाथ्राबा गोबां गोबां दान्थे बिदान्थेबो जायो। नाथाय आंनि साननायाव जोङो धोरोमखौ धोरोम हिसाबै जोङो मोजाङैनो फालिनो रोङाबा बाहायबो जेबो गैया। जोङो बर' हिसाबै बर'नि गुदि धोरोम जाय धोरोमखौ बाथौ धोरोम बुंनाय जायो, बेयो जोङो बेवहाय रोखा जायो। थांनाय बोथोरनि गोजाम बाथ्राफोरखौ रायखाङोबा बहायबो गोबां आजावजाथावै माखासे दोरोङारि आसार खान्थिफोर गैया नङा दंमोन, बेफोरखौ दा सोलायबोबाय, फोसाबबोबाय। आरो आंनि बुंनो लुबैनायाबो बेनो थागोन जे जोङो जोंनि गुदि धोरोम बाथौ धोरोमावहाय बबेबा आजावजायै नेमखान्थिफोर दङबा, गनायजाथावै नेमखान्थिफोर दङबा बेफोरखौ सोदांनांगौ। गाज्रि होननानै गाज्रिखौ नेवसिनानै गुबुननि मोजांखौ लानो थांनायावबो जेंना जाया नङा जायो। ओरैनो सल'फ्राव मोनो जोङो दाउखाया दाउराइ जानो थांनाय बाथ्राफोर जोङो फरायबोदों। गावनि आंगोथिखौ गारनानै मालायनि देलाय मालाय मडार्न मोनसे जुगनि माबाफोरखौ साजायना लाहैनो थांनायाव मा खैफोद जाहैयामोन बेखौ मोनसे सल'नि गेजेरजोंबो फोरमायनाय जादों आरो। दा ओंखायनो जोंनि धोरोमनि गेजेराव जेनेबा धोरोमाव बाथौ धोरोमाव माबा मोनसे गाज्रि दङबा बेखौ फोसाबलायनानै बे गाज्रियावनो थांनानै गाज्रिखौ फोसाबनानैसो जों सोलिनो हानांगौ आरोखि। बेसो जोंनि बिबान जानांगौ, आंनि बुंनो लुबैनाय बे। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय जोंनि गेजेराव जों बेसेबांसिम गोरों गोराफोरनि गेजेराव बा गुबुन गुबुन धोरोम मानिनाय दिनैहाय बर'नि गेजेरावथ' दंसै, थानायाबो दिनैहाय नोङो लुबैयोब्लाबो हारियाव मोनसेल' धोरोम जानांगौ होननो थाङोबाथ' गिलु बालु दावहायानो जागोन। खिन्थु सानफिननायनि जोंहा मोनसे सम फैदों आरो जों बिजिरफिननाय मोनसे सम फैदों, बेखौ बिजिरनांगौ। गुबुन धोरोमखौबो फालिनांगौ, खिन्थु गावनि आंगोथिखौ नागारनाङा। आंनि बुंनो लुबैनाया बे। गुबुन धोरोमखौ लादों लानांगौ, खिन्थु नोंनि आंगोथिया मामोन बेखौ नों जुदि बिजिरनायनि गेजेरजों रोखा जाबायबा मोनथिबायबा बे आंगोथि गुदिखौबो नों नागारनाया थिग नङा। बेनि फारसेबो सानफिननाय बिजिरफिननानै नायनाया मोजां आरोखि। मानोना जाय धोरोमखौ बिथा खालामनानै दिनै बर'नि सिनायथिनि बाथ्रा फैयो, राव हारिमुनि बाथ्रा फैयो, दामनाय देनाय, खननाय मोसानाय बाथ्रा फैदों। माने खेराइखौ बिन्दो खालामनानै, बाथौ धोरोमखौ बिन्दो खालामनानैनो गोबां मोसानाय, बर'नि आयदा आयदा मोसानायफ्रा बे जोनोम जाबोदों आरोखि। ओंखायनो आं बेखौ बुंनो लुबैगोन, बर'नि गेजेराव दिनै गुबुन गुबुन धोरोमाव जोंनि सुबुंफ्रा दिनै दंसै, बे सैथो बाथ्रा, रावबो बेखौ देनाय खालामनो हाया। अब्लाबो आंनि खावलायनाय बे थागोन जे नोंनि गुदिया मामोन, बे गुदिखौ गारनानै जेबो जाया। दिनै जोंनि नसुंसेयाव रायजो जानाय आदिफोरनि बाथ्राखौ बुङोबा बे खृष्टान धोरोम मानियो गोबाङानो, खिन्थु गावसिनि आगुनि धोरोम जि मोनसे माबा दं, गावसिनि ट्रेडिसनेल रिलिजन आरोखि, बेखौ बिसोर फालियो आरो बिसोर बुंनानैसो लायो धनि फल' जायखौ होनो आरोखि। दा बिसोरो बुङो माने जोंथ' आदि खृष्टानसो होननानैबो बुंना लायो। बर'फ्राबो बिदि बुंलायनानै लानाय मेन्टेलिटिफ्रा जुदि थिग दङ, माइन्डसेटआ दङबा बुंना लानो हायो। जोङो गुबैयै बर' हारिया मंगलिक गसनि जोङो हारि आरो जोंनि गुदि धोरोमखौ जिहेथु बै समनिफ्राय आजौ आजै खाहा जारिमिना मोनदांस' हायै समनिफ्रायनो फालिबोदों होननानै गोरों गोराफ्राबो बुंनो बुङो आरो माने स्कलारफोर, जायफोर सानसुमै मानसिफोर, दिनै बिसोर बुंदों आरोखि। दा जों एसेबां गोथौसिम थांनो हायाखै। ओरै सरासनस्रायै आंबो बर' फिसा हिसाबै दिनै माहारियारि आफादफ्राव थानानै खामानि मावबोबाय, मोन्थिबोबाय, नंगौबो हारसाफोरनि गेजेरावबो मा जादों जायाखै, गुबुन हारिनि गेजेराव मा जादों जायाखै बेखौ नायबाय। गमामायैनो गावनि आंगोथिखौ गुदिखौ गारनानै जेबो जाया, बे सैथो बाथ्रा। ओंखायनो आरो ओरै मोनदाङो जोङो जोंनि गेजेरावहाय खृष्टानफोरनि जुरिजेननायाथ' 18 सेन्सुरिनिफ्राय, आरो खृष्टानफोरखौबो जों नैबे दिगावहाय जों बाख्नायनो गोनां मोनसे दिगावहाय। बै समावहाय दरं जिल्ला, बै समनि दरं जिल्लायाव खृष्टान मिसनारिफ्रा फैनानै बर' रावनि थाखाय बर' ग्रामार सोरजिलाङामोनबा एन्डारसन आरो ग्रियारसन बिथांमोना फैनानै बर'नि थाखाय हाबा मावलाङोबा थुनलाइयावहाय दिनै जों बिसिमबो हयथ' सफैनाया गोब्राब जागौमोन खोमा। आरो मोनसे सम फैदोंमोन जाय समाव गुरुदेब कालिचरन ब्रह्मआ ब्रह्म धोरोमखौ लानानैहाय बर'फोरनि गेजेराव समाज फोसाबनायनि खामानि मावबोदोंमोन। खिन्थु एसे बे पिरियडआबो साननो गोनां मोनसे गोदान मोनसे जांख्रिखांनायनि सम बेबो, बेखौबो जों रायखांनो गोनां जायो बर'नि माबायावहाय। मानोना बै समावहाय बर'फ्रा गुबुन हारिजों हारसाफोर बुंनो थाङोबा मुगैजानाय, नासयजानाय, गादब जानाय मोनसे हारिमोन, राव हारिमु थुनलाइ मोनफ्रोमबो दिगावनो माने सै सै खालामजायोमोन, मुगै जायोमोन। बे समावहाय गुरुदेब कालिचरन ब्रह्मआबो ब्रह्म धोरोमखौ लाबोनानै बर'फोरनि गेजेरावहाय बे माथ्र 18 सेन्सुरिनि बाथ्रा, बे 18 सेन्सुरि बे समावहाय बर'नि गेजेराव माखासे समाज फोसाबनायनि खामानिखौ मावबोदों आरोखि। दा बेफोर बाख्नायनो गोनां। खिन्थु आंना दुखुआ बे थायो, जोंना जेला दस्रा धोरोमाव थांबाय गावनि आंगोथिखौबो रायलायफिननो बा सावरायफिननायनि फारसेबो सांग्रांबो नङा, गनायनोबो थियारि नङा, सैथोखौ मोनथिनानैबो गनायनो थियारि नङा। जेब्लानो सैथोखौ मोनथिबाय आरो मिथिनायनि उनाव नों गनायाब्ला बेहालाय माथो ओंथि दं, आरो बेहायनो जेंना फैया होमबा। ओंखायनो बुंनो थाङोबा खृष्टान आरो ब्रह्म धोरोम आरो जोंनि सतसंगि बर'फ्रा जेराव दा दङ बे 18 सेन्सुरिनि बाथ्रा फ्रायानो, आरो सतसंगिया मस्ट प्रबेब्लि बिनि उननि बाथ्रा, 19 सेन्सुरिनि बाथ्रा जानो हागौ। आरो दाथ' गोदानै आरो माबा ब्रह्म कुमारि आरो मोनसे मा होनो जोंना बे बुद्धिस्ट, बेफोर धोरोमाव बर'फ्रा दाबाद जागासिनो दं। आरो जाथों जानाया, खिन्थु गावनि आंगोथि गुदिखौबो एसे नायफालांनो रोङोबा जोंनि माबाखौ साबसिन जागौ आरोखि। आरो धोरोमा समाजाव सुबुंखौ ज' खालामनायावबो खामानि होयो, सुबुंखौ जोंनि बर'नि सुबुं समाजाव जोङो मोनसे दिगजों इउनिटिनि बाथ्रा बुंनो नागिरोबा बेफोरनिबो बाथ्राया एसे फैया नङा फैयो आरोखि। दिनै बांगालफोरनि बाथ्राखौ बुङोबा, मुसलमानफोरनि बाथ्राखौ बुङोबा बे धोरोमाव एसेबां गावस्रा गुस्रा गैया बिसोरो, ओंखायनो बिसोरनि इउनिटियाबो गैया नङा दङ आरोखि। दा बेफोर माने धोरोमा सुबुंखौ बोनथुमनानै दोननायनिबो खामानि मावो। ओमफ्राय मोनसे आं खावलायनो लुबैगोन, जों गरामि जानो नाङा, जों गरामि जाना, धोरोम गरामि जानो नाङा। आरो जेराव सैथो गैया बावहायथ' धोरोमा धोरोमनि माथो ओंथि दं फालाय। नोङो गुबै सैथोखौ बिजिरना मोनबायबा, बर'नि गुदि धोरोमा बाथौ होननानै मिथिबायबा, बेनि थाखाय जोंहाबो साननांगौ मावनांगौआबोथ' थायो। आरो जोङो बेखौ लानानैनो दिनैहाय बर'आ बुहुमाव सिनायथि जानायनि बाथ्रा जेराव दङ, बेफोर जोंनि थाखाय बयनिबो थाखाय मोनथिनोबो गोनां आरो बे बिबाननि थाखाय जोंखौ होसोमनानै खामानि मावनोबो गोनां दङ आरो आं बिदि सानो। दानि नैबे समावहाय जोंनि बर' लाइमोनफोर सेंग्रासा सिख्लासाफोरनि बाथ्रा गुबैयैहाय हारि जौगानायनिनो खामानिफोर जों सानो, बर' हारिनि थांना थानायनि बाथ्राफोरखौ जों सानो। ओंखायनो जेब्ला नोङो नोंनि आखल आखु गोग्गो दानो गोनां जागोन, गनायथाव आजावजाथाव खालामनांगौ जागोन, अब्ला जों धोरोमनि सायावनो जोङो सथ'फैनो गोनां जायो। धोरोमनि दिगजोंनो, धोरोमनि मोन्थोरजोंनो, धोरोमनि सानस्रिजोंनो जों जोंनि गोसोफोरखौ मैला गोनां गोसोफोर, दाय दस गोनां माबाफोरखौ जोङो फोसाबना लानायबो धोरोमनि गेजेरजों जों खाबुखौ लानो हायो। ओंखायनो आंनि खावलायनाया बे थागोन लाइमोनफोरनिसिम जे जोङो धोरोमखौ समाज फोसाबनाय बा जोंनि सुबुं समाज बा मानसिनि समाजखौ जौगाखांहोनाय गेबें गोथार लामाजों लांनायनि बा जों आगान सुरनांगौ सैथोनि लामाजों, बेफोर सानस्रिखौ जोङो गोबानानै बिखायाव गोबानानै जोङो खामानि मावलांनांगौ जेरावहाय। ओंखायनो आंनि खावलायनाया बे थागोन जे जोंनि लाइमोनफ्रा दिनै सिगांबोनांगौ, गोरों गोरा जानांगौ आरो जोंनि जि मोनसे गुदि धोरोमनि सोमोन्दै मुलुगाव जेराव जोङो फोसावनो गोनां धोरोमनि माखासे गिदिर गिदिर जथुम्माफोर जायो, बेखौ जुदि जोङो बाहागो लानानै जोंनि सोमोन्दै, जोंनि बर' हारिनि सोमोन्दै थानाय जानाय, जोंनि हारिमुनि राव हारिमुनि सोमोन्दै बेखेवनानै खोन्थाहैनांगौ। गोरों समाज बा जोंनि सुबुंनि गेजेरनिफ्रायनो इयुन जोलैफोर बा जोंनि लाइमोनफोरनि गेजेरनिफ्रायनो गोरों गोरा गिदिर गिदिर मानसि ओंखारबोनांसिगोन आरो बिसोरनो मोनसे समाव हारिनि मिजिं होनांगोन आरो जोङो देरहासार मोनसे जोंनि जारिमिन, बर'फोरनि जारिमिनखौ जोङो फसंहैनो हानांगोन, सोरजिहैनो हानांगोन, बे समनि थिननाय। ओंखायनो दिनैहाय लाइमोनफ्रा गिलिर बिबान रुजुनानै सिगांबोनांगोन आरो धोरोमनि गेजेरजों जायखि धोरोमावनो थायाथों मानो साफ्रोमबो सैथोखौ बिखाव गोबानानै धोरोमनि गावबागाव सिबिनाय धोरोमनि गेजेरजोंहाय जोंनि इसोरखौ सिबिनाय, गनायनाय, फालिनाय बा जोंनि आर'ज गाबनायनि गेजेरजों आइ आफाखौ मान बावनायनि गेजेरजों जोंनि गुनि गियानि गोरों गोराफोरखौ मान बावनायनि गेजेरजों उन्दैफोरनो अननाय बोर सारस्रिनायनि गेजेरजों जों बिदिनो जोङो सिगांलांनांगोन। आरो आंहा मिजिं दङ जे जोंनि लाइमोनफ्रा दानि नैबे थासारियाव बे हालोदाव गोबां जुजिनांगौ, गोबां मावनांगौ बिबान थाबाय। खालि बे धोरोमनि बाथ्राखौल' जोङो थोंजोङै साननायनि बाथ्रा नङा, बेनि अनगायैबो जोंनि दिनैहाय गोबां दिगावनो जोंहा जेराव क्राइसिस दङ, आंखाल दङ आरो अलखद गोनां बे बुब्लियाव हारिनि जेरावहाय जोंहा खौसेथिनि आंखाल, बेफोर समफ्रा दानि लाइमोनफ्रानो बेखौ बुजिनो हाहैनांगोन आरो बे जाखांबोनाय लाइमोन सेंग्रासा सिख्लासाफोरनि सायावनो बे गिलिर बिबाना दङ। बयबो बिजिरलायनानै नायनानै सैथो बाथ्राखौ मोनदाङोबा, बिजिरनानै मोनथियोबा, रोखा जायोबा आं सानो इयुना जोंना बर' हारि हिसाबै गोजोन होननानै बुंनो लुबैयो आरोखि। ओंखायनो लाइमोनफ्रा जुजिथारनांगौ, फरायनांगौ आरो जोङो धोरोमनि गेजेरजों जि दोरोङारि आसारखान्थिफोरनि गेजेरजों जोङो इसोरखौ सिबिनायनि गेजेरजों गाव गावनि आखल आखु फोसाबनायनि बाथ्रा फैगोन, आइ आफाखौ मानिनायनि बाथ्रा फैगोन। बेफोर गासिबो फारि फारि जोङो जेब्लानो जोङो सैथोखौ बिखाव गोबाना लानाय धोरोम सिबिनायनि फारसे मोजोमगोन, गासिबो रोखा जागोन होनना आं फोथायदों। बाथौ धोरोम आरो बर' समाज ओरैनोथ' समाज होनब्ला दा जों सुबुङानो ज' जालायनानै मोनसे जोङो गोथों आरो गोजोन मोनसे लामाजों जोङो जिउ खुंलांनो थाखायनो जोङो ज' जालायनानै जों मोनसे समाज जायो, बर' समाज। दा बे बर' समाजजों जोंनि बाथौ धोरोमा मा सोमोन्दो दोङो होनना बुङोब्ला, समाज मोनसेया सिरिबाङै आरो गेबेङै आरो समाज मोनसेया जौगानो गोनां जायोब्ला मोनसे खान्थिनि गोनां जायो। दा बिदिनो जोंनि बर' सुबुंनि गेजेराव बर' सुबुङा जाहाथे मोनसे सुबुङारि मोनसे बिथिंजों जेन आगान सुरलांनो हायो, जों सुबुंजों सुबुं जोंनि गेजेराव मोजाङै अनलायनानै जोंनि समाजखौ जोङो रैखाथि महरै जेन बेंलांनो हायो, जोंनि समाजाव जेबो जेन अनागारि आरिफोरा जानो मोना, बिदिनो जोंनि गेजेराव बे बाथौ धोरोमा जोनोम जायो बा बाथौ धोरोमखौ जायगानाय जायो। आरो बे बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो दिनै बर' समाजखौ जोङो ओरैबायदि बुहुमनि गुबुन गुबुन सोदोमस्रि गोनां हारिया जेरैहाय जौगालांनो हादों, आवगायलांनो हादों, थिग बिदिनो जोंनि बाथौ धोरोमनि गेजेरजोंबो दिनै बर' समाजखौ जोङो ओरैबायदि सुबुंनो जोङो धोरोमारि गियान होनानै धोरोमारि सोलोंथाइनि गेजेरजों सुबुंनो जोङो सुबुंथियारि गियाननि गेजेरजों जों समाजखौ सिरिबाङै जोङो दैदेनलांनो हानायखौ जों नुदों। आरो सुबुङा बिदिनो दिनैयो जे सोलोंथाइनि गेजेरजों जोंनि जिउ खुंनायाव सुबुंनि समाजखौ जौगाहोनायाव दिनै आगान सुरलांनायखौ जोङो नुनो मोनदों। आरो बिदिनो आखल आखु दानानै जोंनि जि गोसोआरि जि सोलायनाय, जिखिनि नांगौ जोङो गावनि गोसोखौ फेहेरनो, गोसोआव सोलोंथाइ लानो, मानसि जे मानसिनि फारसे अननाय थानांगौ, मानसिनि फारसे जे जाहाथे मोजां खामानि मावनो गोनां दङो, बे मुलुग संसारनि सुबुंनि जि मावनो गोनां जोंहा बिबान दङ, बे माखासे गियानारिफोरखौ जोङो बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो मोननो थाङो। मानो होनब्ला जे बाथौ धोरोमा जोङो मिथिंगानि गोहोखौनो फोथायनानै बेयो जानाय, आरो जोंनि फिल'सफिया बेखौनो बुङो जे जोङो हा दै बार अख्रां, बे हा दै बार अख्रां बेखौनो लानानै जोङो इसोर बे सोरजिगिरि बेखौनो जोङो मोनबा गोहोनि बिगोमा आफा इसोर बोराइ बाथौखौनो जोङो फुजियो। आरो बे फुजिनायनि गेजेरजों जोङो सुबुंनि गोसोआव जोङो सिबिनाय आरो थार गोसो बेखौ जों लाबोनो हादों। आरो बिदिनो जोङो सुबुंनि बे बानजायनायखौ बे बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो लाबोनो हादों। गिबियावनो आङो बे सिमेन्टनि बियाबनि गेजेरजों जे मागो फोरबो फालिबाय, बे फालिनायाव बाहागो लाफैनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों, खुसि मोन्दों। आरो दिनैनि बे सानाव बे फोरबोआव जि मेलाव गेवलां मेलाव जेरैबायदिहाय बेयाव बाहागो लाफैबाय, गामिनिफ्राय रायजो राजा फैनानै बेवहाय गोसोनि साननाय हनायफोरखौ जि फोरमायलायबाय, बेखौ मोननानै आङो जोबोद खुसि मोनो, गोजोननाय मोनो। दा बेबायदि फोरबो फालिथायारिफोरा बुहुमनि बय हारिनि गेजेरावबो दोङो। दा बिदिनो जोंहा बर'आवबो जोंनि बाथौ धोरोमाव मोनबा फोरबो दोङो। बे मोनबा फोरबोनिनो नैबे मागो फोरबोआ जोंनि बर'फोरनि जोबोद गोनांथार। बेयो जोंनि धोरोमजों सोमोन्दो गोनां मोनसे फोरबो। आरो बे फोरबोनि गेजेरजों जोङो जोंनि गोसोनि साननाय हनायफोरखौ बेजों बे जोङो शेयार खालामलायनो हायो। जे बर' हारिया गोदोनिफ्रायनो जोङो आबादारि गाहाय मोनसे हारि, आबाद मावनानैनो जोंनि जिउ खुंनाया सोलिगासिनो दङ। बेबायदिनो जोङो आबादारि मावखांनायनि उनाव जोंनि हारिनि सुबुंफोरा बिदिनो रंजानो खुसि खालामनो बेबायदि नागिरो। दा बिदिनो मोनसे बोथोरनि सोलायनाय फैनाय लोगो लोगो नै पुस दाननि संक्रान्तियाव बे मागो फोरबोखौ बाथौ धोरोमारिफोरा गोदोनिफ्रायनो ट्रेडिसनेलि एबा दोरोङारि हिसाबै फालिगासिनो दङ। दा बे फोरबो फालिनायाव जेरै जोङो संक्रान्ति साननि सिगांनो जोंहा बायदिसिना जोंनि सोरजिनाय बिफां लाइफां आरिफोराबो जाहाथे बेफोराव जेबो हानि बिगिनि जाया फैया, बिनि थाखायनो जोङो बेफोराव माने जोंहा जिगाब खानानै होनाय बेबायदि खान्थि दोङो, राहा दोङो। आरो बिदिनो संक्रान्ति सानखालि जोङो सोरां सौसि सौसिनो जोंनि लावखारफोरा आरो गामिनि सेंग्रा जोहोलावफोरा ज' जालायनानै जोङो भेलागुरखौ सावो। जोङो जोंनि जे अरनि गोहो, जे बे अर मोदाइ बेखौ जोङो सिबिनानै जोंनि गेजेराव जेन जेबो हानि बिगिनि लाबोआ, खैदा खैफोद लाबोआ, बेफोर जे जानो मोना, जोंनि फारसे जेन मोजां अननाय बोर सारस्रिहरो, बेखौनो जों जयै इसोरनि सेराव बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनानै बे फोरबोखौ जोङो सिगां सिगां बे हाबाफारिजों जुरिजेनो। आरो हरावथ' बिदिनो फिथा सिथाव खावनानै जोङो गासै जों न'खरनि मानसिफोरा जानाय रायजो राजाफोरनो बेबायदिनो आलासि ओरै फैयो, जोंहा बिदिनो गोसोनि साननाय हनायफोरखौ जोङो फोरमायलायो। आरो मागोनि से खालार खालि जोंहा जाबाय गेदेरफोरनो उन्दैफोरा जोंहा मान बावनाय, बे गोदो गोदायनिफ्रायनो दोंखायो। एकदम फुं समावनो सिखारनानै दुगै लोबै, सिगांथ' आरो दाउखा नुब्ला बेयो गाज्रि जायो होननानै दाउखा सिला ओंखारैनि सिगांनो दुगैनानै बे उन्दैफोरा गेदेर गोलावफोरखौ सिबियोमोन, खुलुमोमोन। आरो गेदेरफोराबो उन्दैफोरनो अननाय मोजां मोननायखौ होयोमोन। बिदिनो गोसोनि साननाय मोजां मोननाय बेफोरखौ फोरमायलायनाय जायोमोन। बे मोनसे रंजानाय मोनसे फोरबो, आरो बेयाव रंजा खुसियैनो बेबायदि बे फोरबोखौ फालिनाय जायो। आरो बिदिनो गोसोनि साननाय हनायफोरखौ शेयार खालामलायनाय जायो। आरो बे फोरबोआव गुबै बेखिनिखौ खालामनाय जायो। बेनि अनगायैबोथ' गुबुन गुबुन जायगायाव दाब दाब जायगायाव थानाय जोंनि गोजानाव थानाय न'खरनि मानसिफोराबो बे सानाव फैनानै ज' जाफैलायो। ज' जाफैलायनानै न'खरनि गासैबो ज' जालायना मोनसे खुसि गोनां मोनसे थासारि फैयो बे फोरबोआ। बेखायनो बेयो मोनसे जोंनि असे आरो फोरबोआ, आरो जोंनि फालिनो गोनां फोरबो, रंजालायनायनि गेजेरजों आरो जोङो सिबिलायनायनि गेजेरजों बेबायदि मोनसे धोरोमारि साननायाबो जानो मोनो। आरो बिदिनो बे जोंनि बाथौ धोरोमनि मोनसे गेदेर फोरबो होननानै जोङो फोरमायो।